डिसक्रिमिनेशन एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय जोंनि चिफ बिथां प्रमद बर' सारनिसिम गोबां खालामालासिनो जोंनो होबाय बिनि थाखाय बयखौबो साबायखर होबाय आरो बिटिसि सरकारनो আজি আমি ওদালগুৰি জিলাৰ হাইস্কুলৰ যিবিলাক পদ খালী আছিল শিক্ষকৰ যিসকলে ইতিমধ্যে টেট পাছ কৰি আছিল কিছুমানে ফিক্স পেড কাম কৰিছিল কিছুমানে কণ্ট্ৰেকচুৱেল বেচিছত কাম কৰিছিল আৰু তেনেকুৱা শিক্ষকসকলক আৰু কিছুমান হয়তো ফ্ৰেছ টেট পাছ তেনেকুৱাবিলাকক আমাৰ ওদালগুৰি জিলাৰ হাইস্কুলসমূহত থকা যিবোৰ পদ খালী সেইবিলাক পূৰণ কৰিবৰ কাৰণে এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ল মাত্ৰ আজি 191 এপইণ্টমেণ্ট দিয়া হৈছে আৰু বহুত পদ এতিয়াও খালী আছে সেইখিনি আমি পৰ্যায়ক্ৰমে দিম আৰু এই এপইণ্টমেণ্টৰ জৰিয়তে অন্ততঃ আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত বহু বছৰৰ পৰা যিখিনি অভাৱ আছিলে স্কুলসমূহত সেই অভাৱখিনি আমি যিমান পাৰোঁ পূৰণ কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিছোঁ আমি এইটো প্ৰথম পদক্ষেপ আমি পৰৱৰ্তী সময়তে তেনেকৈ এপইণ্টমেণ্ট দিম लेटार दिनै मोनबाय गोजोननायखौनो मोनदों गोबां बेबायदिनो गन्डगल बायदिसिना जालांबाय गेजेरावथ' मिथिखायो खोमा अब्लाबो जों बयनोबो जेनेबा डिसक्रिमिनेशन खालामालासिनो बहुत माने ट्रेन्सपारेन्टलि माने उइदाउट माने जेबो घुस टुस बेफोरबायदि ना खालामालासिनो माने मोजाङैनो गासैनोबो बयनोबो उइदाउट डिसक्रिमिनेशन एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय जोंनि चिफ बिथां प्रमद बर' सारनिसिम गोबां साबायखर थाबाय लोगोसे आरो बिटिसि सरकार एजुकेशननि आरो जेसेबांखिनि मिनिस्टारफोर दङ बा अफिसनि बा जोंनि लिडार्सफोर बयनिसिमबो साबायखर थाबाय एपइन्टमेन्ट लेटार लाबाय माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो एसे नार्भासबो मोनदोंमोन नाथाय दायो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनखांनायनि उनाव जोबोद माने फ्रि मोनबाय आरो गोजोननाय मोनबाय दायो गिबि माने नोंथांनि चइस मथे फरायसालिखौ बहा सायख'खो आं उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलावहाय मोनबाय आरो आं बेखौनो माने गोसोआवहाय सानना दोनखादोंमोन आरो बेहायनो लागोन होननानै ओमफ्राय साननाय बायदिनो मोनबाय बिनि थाखाय गिबिसिनथारावनो इसोरखौ धन्यबाद होयो इसोरखौ साबायखर होनो आरो बिनि उनाव न'खरनि मानसिफोर आंनि आइ आफा बिथांमोनखौ साबायखर होनो आरो मा इयाराव टेट पास जादोंमोन आं 2021 इयारावहाय एपइन्टमेन्ट लाखांनानै नोंथाङा सोरखौ साबायखर होनो नागिरदों मा होनदों एपइन्टमेन्ट मोनखांबाय नोंथाङा दिनै बिटिसि सरकारखौ साबायखर औ नंगौ बिटिसि सरकारखौहाय जोबोद साबायखर होदों माने जोंनो बेबायदि एपइन्टमेन्टखौ होबाय आरो जोंनि लुगैनाय बायदि माने नन ग्रेस बा ग्रेस बेबायदि जेबो माबा खालामासै जेबो माने डिफारेन्स खालामालासिनो जोंनो होबाय बिनि थाखाय बयखौबो साबायखर होबाय आरो बिटिसि सरकारनो गभर्नमेन्टआ माबाफोर फिस लानाय जादों लायाखै बिदि फिस जेबो लायाखै आरो गासैबो माने पुरा ट्रेन्सपारेन्ट जादों जेबो बेबायदिहै माबा लायाखै आरो फिस लायाखै